थारमाने जोंनि सोरबा सोरबा गोरों गोराया सला अस्थानि मुं खोनायो ओंखायनो बेखौ एवथुनासो बुंदों आं बांसिन बाथ्राखौ आरो बिनिफ्राय सासे गोरों गोराया बुंदों सला अस्थाना फावथाय लिरनो रोङामोन बिनि लिरनाया फावथायनि स्टेजाव थांनो थाखाय बिनि सोमोन्दै टेकनिकेल रायलायदों दहाय कनिष्क हाज'वारिया बुंदों अंकिया बावनि गोहोम होननानै आं बेखौसो फरायदेरदों सल' खननाय फाख्रि फाल्ला आरो सला अस्थादनि फावथायफोर सासे आदुवानि नायबिजिरनाय सला अस्थाद मुंखौ खोनाब्ला दानि गोदान जोलैनि सुबुंफोरनि गोसोआव माबाफोर रिफिथायनाय एबा रिएक्सन सोमजिगोन होननानै बे रेबग्राया साना 1950 मायथाइनिफ्राय 1995 मायथाइसिम बर'फोरनि गेजेराव जात्रा गाननि बांला जात्रा गान एबा जात्रा फाला आरो असमिया माहारिनि मादाव सोलिनाय भावनानि गलाय मोनदेर महर सला अस्थादनि फावथाया बेखौ बुंदों आङो बर' समाज माहारि आरो राव थुनलाइयाव होलांनाय बिहोमाफोरनि बाथ्राखौ जोंनि गोरों गोराफ्रा रोखायै बिजिरसंनानै फोरमायलाङाखै बि जात्रा गान गैयामोनब्ला जानो हागौ असमियाफोरनि भावना बांलानि जात्रा गान कच राजबंशीफोरनि कुसान गान बायदि बायदि नायनानै बबेबा मोनसे समाव बर'हा हारिमु होननाय जेबो गैयैलाय गुबुननि बायदि बायदि हारिमुआरि महरफोरखौनो गावनि होननानै सानदोंमोन जानो हागौ दानि गोदानै ओंखारबोनाय गोरों गोराफ्राबो बेफोरनि सोमोन्दै माबाफोर नायबिजिरनांगौनि गोनांथि दं होननानै सानाखै बे रेबग्राया गोबां गोरों गोराफोरनि सावरायनाय फरामाव बाथ्राखौ रायखांब्ला एसे गोरों गोराफ्रा हाजे मिनिनानै बाथ्राखौ एरायनानै थानाय नुनो मोनदों मुंखौ मख'लिया खायफा गोरों गोराया जात्रा गानखौ जाम्बा जाम्बिनि एन्टारटेनमेन्ट होननानै नेहाथ हारिमु साननानै आरो बेफोरखौ सावरायनांगौ होननानै गनायनानै लानो हायाखै सावरायनायनि गुदि बिथायाव हाबनायनि सिगां सला अस्थादनि फोरोंलांनाय फावथायफोरखौ थुनलाइनि आरो हारिमुनि फावथाय एबा ड्रामानि फोरलु बादियै एसे नायहरनाया गाहाम होननानै साननाय जादों जे कादनआ लिरनाय आरो M.A. हाबिबआ फोदाननाय पेंगुइन डिक्शनारि अफ लिटारेरी टर्म्स एंड लिटारेरी थियोरी बे फावथाय एबा ड्रामानि सोमोन्दै ओरैबायदि बुङो In general, any work meant to be performed on a stage by actors evoke particular meaning in serious play, not necessarily tragedy. सरासनस्रायै जायखिजाया मोनसे सोरजिथाय जायखौ सायनासालियाव फावखुंगुरफ्रा फावथिनानै दिन्थिनो हायो आरो बासिख्लायै ओंथि होब्ला बेखौ मोनसे गोमजोर फावथायखौ नुनो हायो बेबादि फावथाया दुखु जोबथा एबा ट्रेजेडि जाथारनांगौ नङा बे फोरलुनि ओंथि बायदि नायोब्ला सला अस्थादनि सोरजिलांनाय फावथायफोरखौ गोथोङै फावथाय होनजोबनो हागोन ना हाया बे रेबग्राया एसे गोनो गोथो जायो बेबादि होननानै बे सला अस्थादखौ फुदुयनानै नायनो नागिरदों होननानै साननो नाङा मानो साननो नाङा बिनि बान बिबुंखौ गोथोङै आरो गोरलैयै बे रेबग्राया होनो गोब्राब जादों बेखौ मिथिनो आरो बुजिनो थाखाय माखासे जारिमिनारि बाथ्रा बुंनांगौ जादों बर'फोरनि गोथोङै फावथाय ड्रामा फावथिनाय एक्टिं सायनासालि स्टेज नंगौना नङा आं कुइसन मार्क दोनदों फावखुंगुर एक्टर एक्ट्रेस बायदि बायदि सानस्रि आरो सोदोबफ्रा भारताव हाबफैनाय सोनाबारि सोलोंथाइ आरो सानस्रिजों फैफानाय वेस्टार्न इडुकेसनजों फैफानाय सोनाबारि गोहोम जोंनि भारतनि हारिमुआव हाबफैनायनि सिगां भारतनि गोबां रायजोआव सल' खिन्थानायनि बेखौ बाक्सा बा उदालगुरियाव सल' खिन्थानाय होनोब्ला सल' खननाय होनोना आं सल' खननायखौ बांसिन बाहायनो मोजां मोनग्रा जाबाय क'क्राझारनिबाबो सल' खननाया गोथावसिन खोनायो जायगा नायै जायगा गावबा गाव ओनसोलनि महर दंमोन बेफोर महरफ्रा बबेबा जायगायाव फावथाय बादि बबेबा जायगायाव मेथाइ खननायजों
खिन्थानायजों सोलियोमोन दुलाराय भारतनि गासैबो फावथाय महर आरो सल' खिन्थानाय महरखौ फोरमायजोबब्ला आयदानिफ्राय दोरोदनाय जागोन साननानै बुंनो सिगांनाय जायाखिसै गिबि गिबियाव जोंजों नांजाबनानै थानाय असमिया भावनानि बाथ्राखौनो मख'ग्रोनो हायो असमियाफोरनि भावना एबा अंकिया नाट मुंनि मोनसे रोखोमनि फावथाय दङ बे फावथायहा गावनि मोनसे बासिख्लाय आखुथाय दं बिनि फट'खौ www.wikipedia.com आव ओरैबायदि होदों ड्रामा इज द स्पेसिफिक मोड ऑफ फिक्शन represented in performance a play opera mime ballet performed in the theater or on radio or television considered as genre of poetry in general the dramatic mode has been contrasted with the epic and lyrical modes ever since poetics the earliest work of dramatic theory सोनाबारि सानथौनि फोरबोआ जोंनि गेजेराव इंराज खुंथायजों फैफानायनि सिगांनो भारत हादोरहा गावनि बासिख्लाय फावथाय महर दंखायोमोन जों बे फावथाय महरै सरसन सरसान नाख्रब खुंख्रब सोनाबारि फोरबोनि महराव खोख्लैनो नाजादों सल'बाथानि फावथायखौ थारमाने जोङो इंलिश थियरि ड्रामा थियरि बे थियरिखौ सल'बाथानि फावथायाव बाहायनो नाजादों बे बाहायजाया इट इज रं दा ड्रामाटिक थियरिजों बे सोलिया जोंहा जोंनि मोनसे थियरि दंखायो इन्डियान थियरि ड्रामानि बे मथे बे सोलिगोन इंराजि आरो सोनाबारि थुनलाइयाव फावथाय एबा ड्रामाया दानि महरखौ मोननो गोलाव सम बारगोनांगोन ग्रीक करासनिफ्राय जागायजेननानै अपेरा बेले बेला बायदि बायदि महरनिफ्राय दानि फावथाय महरखौ मोनदों बेबादिनो जोंनि भारतनि थुनलाइयावबो फावथाया गावनि महरखौ सोलाय दानि इंराजि आरो सोनाबारि थुनलाइया होनाय फोरबोआव महर मोनदों बे गुस्लायनायनि मोनसे फोरबोआव सल'बाथानि फावथायफ्रा गोग्लैयो होननानै डिरेक्टरा सानदों नाथाय नंगौना नङा बेखौ जोंनि गोरों गोराफ्रा संनांगोन बर'फोरनियाव थाखै फाल्ला एबा थावख्रि फाल्ला होननाय मोनसे रोखोमनि फावथायनि महर दंमोन होननानै खोनानो मोनो नाथाय बे थाखै फाल्लानि गुबै महरनि सोमोन्दै जोंनि रावबो गोरों गोराया सोंदाङाखै आरो फोरमायलाङाखै गोरों गोराफोरजों रायज्लायब्ला बिथांमोनहा बिनि सोमोन्दै जेरावबो रावबो लिरनानै गालाङाखै होननानै बुङो बिनि थाखायनो डिरेक्टरा माब्लाबा सानोदि गोरों गोराफ्रा लिरालासिनो थानाय इनटेनजिबल हेरिटेज खौ नागिरनानै लिरनानै गालांनाङा नामा एबा बेफोरनि सोमोन्दै संदाननाङा नामा होननानै एबा बेफोरनि सोमोन्दै संदानग्रानि जेबो एकाडेमिक रेफारेन्स गैयालासेनो खनसायगिरिफोरखौ मान होनाय नङा फक सं महिनी मोहन ब्रह्मआ खनसायनानै गालांदों बे फक संखौ महिनी मोहनाव सोंब्ला जों सोंनोसै नामा ओइ महिनी मोहन बेखौ नों बबे लेखायाव मोनालाय होननानै फक संखौ सोंगोन नामा बबे रेफारेन्सआव मोनामोन होननानै मोनगोनसै जोङो फक संखौ जाय खनसायगोन नङा जाय खनसायगोन बे खनसायग्राया बे फक संखौ सोर बबे लेखानिफ्राय मोनालाय होननानै सोंब्ला खिन्थानो हागोन नामा खिन्थानोथ' हाया बे मोनसे फिल्ड वार्क फोथाराव थांनानै लानानै फैनाय बाथ्रा बियो बे फिल्ड वार्कखौ जोंनि गोरों गोराफ्रा मावा जोंनाव दा फक सं लिरग्राबो ओंखारबाय फक सङाबो लिरजाया मोनसे सेमिनाराव फक सं लिरनानै खननाय आं खोनादों जोंनियाव गोरों गोराफ्रा बुरजाथारसै जायफोरनि साननायनि थियरि बे थियरिया इंलिसनि थियरिजों गोरोबा बे बर' थियरिया बर' गोरों गोराफोरनि थियरियाव सोलियो दा बाराद्राय बुंनाय जालायलांसै मानोना जोंनि गामिनि जाम्बा जाम्बि आइ आफानि खुगा खुगा सोलिबोनाय गोबां बाथ्राखौनो बिथांमोनहा जाम्बा जाम्बिनि आरिमु आरो नेवसिजाथाव होननानै सानो नामा आरो फंसे बाथ्रा जाबावदों हारिमुखौ सोरबा लिरनानै गालांदों नामा जोंनाव
बा हारिमुआ लिरनानै गालांजायोना जाम्बा जाम्बियाथ' लिरा जाम्बा जाम्बि गैयाबा हारिमुआव थाया लेखा गोरोंनि हारिमु होननाय जेबो हारिमु गैया ओंखायनो बे इंराजियाव मोनसे इन्टारेस्टिं होनदों टेंजिबल हेरिटेज एन्ड इनटेंजिबल हेरिटेज बेखौ जोंनो नांगौ इनटेंजिबल हेरिटेजआ जाहैबाय जोंनि खुगा खुगा थांबाय थानाय फोथायनाय राव मोन्थोर गासिबो इनटेंजिबल हेरिटेज सल' खुगा सल' बेफोर गासिबो इनटेंजिबल हेरिटेज ओमफ्राय बे हिस्टरिकेल बिल्डिं माबा माबिफ्रा टेंजिबल हेरिटेज इनटेंजिबल हेरिटेजखौ जोंनि गोरों गोराफ्रा रावबो नागिरनानै मोनैनि खारनाव जा बेखौ नागिरनानै मोनखाया खुगा सल'खौ बोरै नागिरना मोननांगौ जाखो सुबुं सल'खौलाय बेथ' खनसायहैनांगोन बेबायदि आरो बेनिफ्राय फैदो बियो फावथाय एबा ड्रामानि आबुं फोरलु मोनसे फोरलु फावथायाव फावथिनाय एबा एक्टिं रायज्लायनाय एबा डायलग देंखो एबा मिउजिक मोसानाय एबा डेन्स आरो हारिमुनि गोबां गोनां बाहागोफोरखौ सरजाबनानै दिन्थिनाय जायो आरो बेफोरनि मोनफा मोनफा बाहागोखौ गुबुन गुबुनै बोफायनानै दिन्थिब्ला बे फावथिनाय बा ड्रामाटिक पारफरमेन्स जाया मानो जाया गान गानो थाङोबा मेथाइखौ आलादा मेथाइखौ खनबाय थायोबा गान जाला डायलगल' होबाबो गान जाला एक्टिं गैयाबाबो गान जाला दामनाय देनाय गैयाबाबो गान जाया इउ केन नट सेपारेट एनिथिं माने बे मोसानाय खननाय फावथाय फावथिनाय आरो डायलग बेफोरखौ सरजाबनानैसो मोनसे ड्रामा जायो बेखौ मोनफा मोनफा बोखायबाथाय गैला बेनिफ्राय फैदो भावनानि बाथ्रा भावनाया असमिया हारिमुनि धोरोम आरो जिउजों एंगारलायनो हायै लोब्बा आरो सोमोन्दो दं बिनि बासिग्लाय आखुथायफोरखौ नायोब्ला नुनो मोनगोन भावनायाव सूत्रधार बिसोरना सूत्रधार थायो गान जानायनि सिगां सूत्रधारा मा सोर राजा ओंखारगोन सोर मा मावगोन बेखौ एसे फोरमायना गालाङो जोंनियाव बे गैया बर'नि जोंनि जाथ्रा भावनाखौ असमिया धोरोम गुरु महापुरुष शंकरदेवआ रंजानायजों लोगोसे धोरोम फोसावनायनि राहा महरै बाहायजेनदों बे फावथायफोरखौ गाहायै धोरोम आरो आरजनि थावनि सत्र आरो नामफोराव दिन्थिनाय जायो बेनिफ्राय कीर्तन बाङालिफोरनि कीर्तना मोनसे संस्कृत सोदोब बेवहाय होनदों बिसोरो बेयो मोनसे सानहमदांथाय एबा धारणा एबा सल' फोरमायनाय आवरायनाय एबा रेसाइटेसन फोरमायनाय थिक बुंनाय बासिख्लायै बेखौ भारतनि धोरोमनि हाबायाव बेखौ बाहायनाय जायो बे सोदोबजों धोरोमनि हास्थायसोमनाय एबा साधना जायखौ इसिं जिउमायारि एबा आध्यात्मिक एबा धोरोमनि सानहमदांथाय आरो मोनसे धोरोमनि हास्थायसोमनायखौबो ओंथि होयो कीर्तना बिराद बुरजा मिनिं दं जोङो एसे गुसुङै सानो दा आबुं फावथायनि जोनोमनि सिगां बेबादि सल' फोरमायनाय आरो खिन्थानायनि गेजेरजों धोरोम फोसावनाय आरो रंजानायनि थांखियै बेबादि थुनलाइयारि आरो फावथायनि महर गुस्लायनाय आरो जौगाखांनायनि गुदि बिजौखौ एसेब्लाबो फोरमायनो नाजानाय जाबाय आच्चा बिनिफ्राय फैदो आं बारस'बाय माखासे आननेसेसारि जायो थाखै फाल्ला अंकिया नाट आरो पाला कीर्तन गासैबो फावथाय महर गुस्लायनाय आरो जौगाखांनाय फोरबो आरो महरफ्रा सल'बाथानि फावथायफ्राव बे रेबग्रानि नोजोरजों दानि फावथायफोरनि आबुं महर मोननायनि सिगांनि महर थारमाने ड्रामा असे ड्रामा जानायनि सिगां सल'बाथानि बे ड्रामाफ्रा मोनसे सेप मोनदों बे सेपआ ड्रामा नङा खिन्थु बिनि उनावनो ड्रामा जाफैयो जोंखाय बे ड्रामा होनोब्ला सल'बाथानि फर्मुलायाव ड्रामानि फर्मुलायाव गोग्लैयोबा सल'बाथानि ड्रामाया ड्रामा नंजोबा जायो खिन्थु बेबायदि होननानै बे बाथ्राया सैथो नङा जे सल'बाथा लिरनो रोङा बियो मोनसे स्टेजखौ बारनो जोङो जोंनि हारिनो सुजुग होदों बिसोर सल'बाथानि फावथायनि प्लट एबा सल' बिथाफोरखौ एसे बुंनो सानदों सल'बाथानि जात्रा गावनाव सल'फ्रा गाहायै बर'फोरनि सुबुं सल' बा टेल्सखौ बिथा खालामनानै सोरजिनाय
बिथांनि जात्रा गावनाव बर' सुबुं सल'खौ गुदि खालामनानै भारतनि गोबां धोरोम बिजाब पन्चतन्त्र बेताल पंचबिंशति बायदि बायदिनि सल'फोरखौ पारमुटेशन कम्बाइनेशन खालामनानै जात्रा गावनि सल' बिथाखौ साजायदों। थारमाने बे ओरैबायदि सल' दङ बेनाव ससे पन्चतन्त्रनि लाबोबाय ससे महाभारतनि लाबोबाय ससे रामायणनि लाबोबाय बेखौ साजायै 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 गोदान गोदान बाथ्रा बे बानायदों। जिब जुनार लाबोदों दाउसिन दाउला लाबोदों गासैबो बेवहाय हाबफैदों आरो सलासलनि फावथायाव फावखुंगुर आरो फावखुंग्रिया साइनासालनि दोंथाम लामा बै समाव दोंथाम दंमोन दोंथाम लामा आरो मोनसे फाव दिन्थिग्रा गोजौ जौसां एबा स्टेजआव थाबायबोनानै हाबफैनाय आरो जौसाङाव सफैनानै गावबा गाव लानाय आखुनि फावखौ दिन्थिनांगौमोन। भावनायावबो थाबायनानै फैयो जोंनि माबायावबो बर'फोरनि जात्रा गावनाव थाबायनानै फैयो थियेटारनि नङा थियेटाराथ' थाबायनानै फैया स्ट्रेट ओंखारनानै केरेक्टारफ्रा माबायो ओमफ्राय माखासेना जाहैबाय फाला कीर्तन फाख्रि फाल्लायाव गिदिं गिदिं खननानै सल'खौ खोन्थायो। फाख्रि फाल्लाखौ मधुराम नार्जारि आरो ललित चन्द्र बसुमतारी फंनैसो खोन्थादों बे जोंनाव दंमोन खिन्थु जोंनिया सोरबा सोरबा गैया होननानै बुंदों आरो गैला होननानै बुंदों खिन्थु दंमोन जायगा जायगा दा बिसोर बेफोर दाबो दङ खोमा दा बुंनो रोंगोन आरो हागोन मारै खालामो। सल' अस्तादनि फावथाय दिन्थिनायाव बे रेबग्राया नुनाय बादिब्ला फावखुंगुर फावखुंग्रिफोर ओंखारग्रा आरो हाबलांग्रा दोंथाम लामा थायोमोन। हाबनाय समाव बांसिनै सानजा मोखां साइनासालिनि खोला लामाजों हाबोमोन। साहानि दोंनै लामानि मादाव सावगारियाव दिन्थिनाय सावगारि मोनसिगोन जोबथारनायाव सावगारियाव दिन्थिनाय आगदानि गिबि लामाजों आगदाथिं मोननै लामा थायो। बे गिबि लामाजों सादु मोदाय सिख्ला बायदिफ्रा हाबो हाबनायनिबो नेम दं लामा दोंथामखौ ओरैनो होआखै आरो बेवहाय सिख्ला जिब जुनार दाउसिन दाउलाफ्रा ओंखारनाय नुयो। बिनिखायनो साइनासालिनि खोला आरो साहानि गिबि लामाजों नरहारि आरो असुर हारि फावखुंगुर आरो फावखुंग्रिफ्रा बाहायो। बे थि खालामनानै होनाय लामा दोंथामा आरो दोंब्रै सोरनावबा सोरनावबा दोंब्रैबो दंमोन बै समाव माबा माबा होयोमोन सोर सोर थाबायो बेखौ एसेब्ला फोरमायनाय जाबाय नाथाय जेनेरेटर बेजों लोगोसे बिथांनि फावथायनि आखुफ्रा बुंनाय बिबुंफोर एबा डायलगफ्राबो गोसोआव लाथाव। असुर हारिया फावथाय बिथांनि फावथायाव असुर हारिया बुंनाय बादि असुर हारिया जेरैबायदि डायलग होगोन नर हारि एबा मानसि हारिया बेबायदि बुङा। बिसोरनि बाथ्रा बुंनायनि टनआनो असुर बुंनाय बबे नर हारि बबे मानसि हारि खोनासंनानै हमदांनो हायो। सल'आवसो गाननाय गाना बाहेरायाव खोनासङोबा सोर असुर बुंदों सोर नर हारि बुंदों सोर बान्दा बान्दि बुंदों टन नायनानैनो हमनो हायो। बे खोथाखौ आं बुंदों आरो बेखौ जे स्पेसिफिक खालामनो रोङाबा बे सल'आवसोनि गानबो जाला। बे रेबग्राया उन्दै समाव जात्रा गान नायनानै जा नुदों जा खोनादों जा मिथिदों बेफोरखौ बिजाब फरायनानै मोनाखै बेफोरखौ फार्स्ट टाइम इनफरमेसन महरै गोसोआव थानाय बायदिसो लिरनाय जादों। बे लिरग्राया सरासनस्रायै न'आव रायज्लायनाय बायदि बाथ्रा रायज्लायनायखौ बान्दा बान्दिफोरखौल' फावथायाव बुंनाय बा डायलग होनाय नुनो मोनो। जोबथारनायाव नैबे बाथ्राखौल' फोरमायनानै होनो सानदोंदि सला अस्तादनि फावथायफ्रा गासैबो सुखुजोबथा हेपि एन्डिं एबा कमेडि फावथायफोर बेनाव ट्रेजेडि गैया खिन्थु दङ मोनसे फावथाया बे हांमास्रियाव ट्रेजेडि दं।
हांमासिया सुइसाइड जादों ना गोसोआव दं सुनिल औ नों हांमासिखौ नुवाखै हांमासिया सुइसाइड जादों ओमफ्राय बे फामांसि गंगार सिख्लायाबो बिफाजों दानथार जादों बे माइब्रा ओंखाम लाबो जोंनो माइब्रा ओंखाम लाबो होननाय मेथाइ खनग्राया बिफाजों दानथार जादों आरो सला अस्तादा दा गोमालांनायनि लामायाव फैबाय असमियाफ्रा भावना आरो अंकियानाखौ जोबोद अनसायनाय आरो मोजां मोननायजों रैखा खालामदों फोसावदों आरो फेहेरदों जों बेखौ जाम्बा जाम्बिनि आरिमु होननानै जोगारदों बुंनो थाङोब्ला दा सला अस्तादल' नङा खालायै जात्रा गावनखौनो नागारनानै गावनि हारिमुनि जोबोद गोनां बिथिंखौ खोमानानै लानो नागिरदों आं बेखौ बुजिदों जेबो माबाखै खिन्थु आंनि एसे एटेकआ बारा जादों गोरों गोराखौ गाग्लोबनाया एसे बारा जाबाय थारमाने बुंनांगौ बाथ्रा थायो बे जात्रा गाननि सावगारि बे सायनासालिनि बेखौ आं बुजायला दा एसेल' बुंनानै फोजोबनोसै आङो गोबांखौ फरायखासै आङो दा बाथ्राया जाहैबाय सला अस्तादा मानो सला अस्ताद उमेश मुसाहारि आरो सोरबा जायनि जोंनि गिबिसिन थाखोनि माबा फावथायगिरि लिरग्रा बिथांमोननि फावथाया बांला नाटकनि इनफ्लुयेन्स दं बांसिन 90% होनाबाबो 70%आ बांला थुनलाइनिफ्राय फैनाय मेथाइफ्रा बांला सुर बे हाबाया मावलां जोहोलाव गैया होमबा बे पियरलि बांला हाबाया मावलां जोहोलाव दा लुबै गोसोजों मावनायनि बान्था बेथ' बर' नङा कनिष्कआ आरो बेनिफ्राय दोनखादोंना गैसे बहरा होनलायनायनि देंखि दङ उमेश मुसाहारिनि बे गोथावथार बे दा मधु नार्जारिया खनोब्ला खननो हागोन बिनाव दङ एसे आं जेबो बुंलिया आङो गोथोङै डाटा बेस बे रायथाइखौ लिराखै आं मोनसे बर' फावथायनि मोनसे इभलिउसन थाखो फाल्लानिफ्राय जागायनानै जोंनि फावथाया दानि फावथाय बा कमल कुमार ब्रह्मनि फावथायाव जे फैदों बेनि मोनसे इभलिउसनखौ सावगारि होनांगौनि प्रयोजन दंखाय बेजों लोब्बा थानाय अंकियान भावना होन बांलानि फाला कीर्तन होन राजबंशीफोरनि कुसान होन बेफोरखौ सरजाबनानै लिरनो नाजादों थावनायबो मोना जानो हागौ आङो माखासे डाटाफोरखौ इन्टारनेटनिफ्रायसो लादों बिजाबनिफ्रायबो लाखायाखै आरो जोंनाव बिजाबबो गैखाया नांगौ बायदि बिजाबफोरबो गैखाया ओंखायनो बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय